Iku माबागोन ना इयाव माबा गायगोन दिवालीनि थालिर गायनो नागिरदों नै लोगोफोर दा हराव साथि लगायनो हेपि दिवाली लोगोफोर बयनिसिमबो जा फांसेल' गायगोन नै लोगोफोर थालिर बिफांखौ अखायानो मोजां होनो मोनगोन ना मोना मिन्थिला आरो पेटलाया थिखोनो हालायाखै थालिर फांसेखौनो बिबारानो गैया माखौ साजायनांगौ एख' जखा गैया बानायगोन Đâu? Dah, sudah. Ang balai ko lang ba? Kulan dia. Ibar dia. Mahal pergi kelak. Lawan kan senang kan. Maka. Ibar kelak lerah selang ngoblokan dia. Thalan gai. Hari khola baki. Tansi berbazar. Tuh, nonton. Oh. Bismillah bakli. Ini, mama labde. Itu kita laba koi. Hello. Happy Diwali. Nih jangan mana malap ke. Para dia jangan. Hai tua. Dia jangan lagi kau di Ziban. Hai tua, mama benar ke. Ye zabai Rhino Super Deluxe. Malah sudah luar Ziban. Rai nada. Sana, host tangan sabra. Itu. Happy Diwali lagi perboy ni semua. Happy Diwali. Mabuk tu. Medan mabuk. Mabar he. Neng mabad rai mana diku. Orang peslang mana nang. Manusia menik korek. Gelina kerana. Tidak ada. Happy Diwali, happy. Keleris kalam. Happy Diwali. Happy Diwali benai ha. Nelega perang nak asal ini ya. Neng lain lagi ke video? Ada. Monaयाव इदिनो नुखायो जोंहा एख' लाइट साइट बानायाखैनो इदिनो साजायलाबायदो आंहा लोगोफोर हेपि दिवाली बयनिसिमबो लोगोफोर सोर सोरहा लगायखांखो जोंहा दासो नै खोमसिबाय माबायदि मोनदों पेटला माबा खोलैबायसो मोजां माबा हो Malai prathum tham gaubay. Dia siang manse. Satin siang. Bibar kono mana siang barbara. Bibaran bara kejengna. Diwali bयनिसिमबो गोलैहां आं लगायनोसै
हायथ'बा रोङाबो दे इयो आंनि हाथाइखौसो नुबाय नों भिडिअ लानो लाबो नों रोङाबो आं थाङाबा ममखौ लाबोनो रोङामोनथ' माने एसे थाब माबायो आं थाया बेयाव मानसि होबावदो स्रां नुनायनि दा माबा लानायाव गया साफा नुदोंलै मेरला फटक लानोसै नै लोगोफोर जोंहा लगायखांबाय हेपि दिवाली बोनावरा बयनिसिमबो जोंहा जाब्बा जुब्बा साजायलाबायबाय रे बारि खनानि न' रावबो नुवा होनलायदो माबायदि मोनदों फट'आ गाज्रि मोनदों सुबादो बमा गाव होनदों नामा बमा गावां जोब्बाय खोमा दंबावो टिकेटनि लानांगौ मोजां लादो ए बिबारखौबो नुदोंना नुवाखै मानसिखौ नुदो लोगोफोर जोंहा नै लगायखांबाय जाब्बा जुब्बा बेखौबो लाफा आंहानि साजायलाबायदों हेपि दिवाली बयनिसिमबो हेपि दिवाली सोर लगायगासिमोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब बानायना हो जोंहा अननानै एटमखौ गावदो दे फेटला एटम गावांदोंना माबा आसि बमा एसे खोमसि नुदो जास्ट थानांगौ लाइट जोङाखै केमेराया एबार एटमखौ दे हाय बारिखै गावहर गोजानखै गारहरलै आं बेखौ गिसो गारो ओइखै गारहर थाइजौखै दे गारहरदो जोंबाय मानसि गोमदो आखायाव नांदो हा एटमानो गोमोरजोब्बाय एटमानो सावना गोमोरजोब्बाय दे लोगोफोर एबार माबा इदि गारहरनाङा सावनानै दोन बिराद गियो आङो नैयाव फटक लाबा स्रां नुगोन दे नोंखौ लानि फुलजारिया मोनबेसे दंबावो आलौदों नामा थगायदों नामा पेटलाया एथम गावनाया आखायाव नांजादो